बहुत अच्छा हुआ बाबो माने रिलिफ मोनो बेसेबां गुमा गोथावा बे मादै आयौ 100 थार जा बुरजाथार खम जाया रायलायनो सोलाबथारबावसो मालाय नाया मोजां बानलु गोथां बायनो फैबाय आङो मोजां फ्रेशनो हरदो दे मोनसे बै फिसा फिसाखौ हरदो बोदोनखौ औ बानलुआबो 20 थाखा खामरेंगाया बेसेबां खामरेंगाया 20 थाखा केजि बानाय जागौमोनलै टाइम नांगौ गोखै ना गोदै गोदैसो एक्स' फानखायो सिंखावरि गांजेमा नै ओमफ्राय 100 थाखानो गोगोमलै बाजारा आंनो गन्द्रायसो नांगौ बेसेबां गन्द्राया मोनसेयाव गन्द्राया बेसेबां बियो हो ए बेबायदि एसे गुवारा 200 अबे फिसाया 100 200 गन्द्रायाबो ओरैबायदि दाम आयो दाख्लै 1200 होनदोंमोन ओमफ्राय नोंसिना दिनै बुरजाथार एफा प्राइस आयो आंनो नैबे मैगं बेगरखौ नांगौ गोथाङै जानो होननानै माने गायनो नागिरदों आङो ओमफ्राय बेगरानो ओरैबायदि दाम 200 थाखा पेकेट 200 थाखा पेकेटाव आङो हाफ लाबाय आरो गासिबो लाजोबबाबो बांद्रायगोन ना बेनिखायनो हाफल' लाबाय आं 100 थाखानि जा दामखा मालाय नै माबायावसो सुलायलायबावो सुनायाबो मा होनो सनानि बायदि सेरथामा ना मा नायदो जि मोजांखा ओमफ्राय रज'गोना रज'आथाय बेगरा नायसै रज'गोना रज'आ ओमफ्राय जायखियाथ' बायबाय गायनोसै बेखौबो मासि दाम आजां गाजां नायसै रज'गोना रज'आ जाबायबो खुरा पियाज किमान 60 आधा केजि लानोसै आं आयौ पियाजनि दामाबो दाबो खमाया दाबो अबेयावबा 60 अबेयावबा 70 ओमफ्राय नैबेयाव 60 बेखायनो लाफैबाय अयथासार गिदिर गन्द्राया आंनि टिफिन सामब्राम ओमफ्राय फुलकपि बानलुबो दंबावोसो आयौ मासि गिलिर ओमफ्रायो एफा गिलिर गन्द्राय थिखोनानै आंना आखाया बोरैबा गोसोम जाबोजोब्बाय गन्द्राय थिखोनाया बिराद गिलिर गन्द्राया ओमफ्राय दायो आङो ना ओंख्रियाथ' जेबो गैया नायखांबाय आङो ना सावनानै ओंखामसो जानोसै दहायनि आङो लांनाय फुंनि माने आं डिउटियाव लांनाय दावदै ओरैनो जिख्लाब आग्लायलाबायनाय दं ओमफ्राय ना बाथोन बानायनानै सावनानै जानोसै आङो गोथावनो सोमनानै ओंखाम गोजांजों दुन्दिया बेसरजों लागाय मोनदेरसो जाबाय दुन्दिया एन्जर गुदुङा नायलाय माबायदि थोसिगोनदां जा साइज जा गोथाव मोदोमदों दुन्दिया नाखौबो सावबाय बानलुखौबो नैबे खोस्लियावसो सावलाबायबाय आं दिनै बानलु थफा बिराद गोसा जायोना ओंखायनो एसेल' सावदों नाया जा मोजां दै ओंखारबाय नै जानांसिगौल' जा मोजां गाखायो अदाबाव सावनो मोनबा साबसिन जाबावोसो बहुत अच्छा हुआ है देखो जा मोजां मोनबाय
सामब्राम सामब्राम गुफुर बानलु बोरदोन जा गोथाव जाबायलै जा साइज बारा सिग्लिला आङो जानोसै आङो दैजों सोमनानै सोर सोर सैथान मारिनानै थायो थादोलै बुंबाबो लाब गैखाया बुंनानै मा लाब बेसेबां बुंनो गाव गावबागाव गियान गैयै नङाना बयहाबो गियान दङ मोजां गाज्रिखौ सिनायनो रोंनाय अफिसाव लांफानो दा
आदै केरासिन फुननानै एसे गन्थंखौ सुरखोदों आं बिदि सुरखोबाथाय एसेबाबो माने रिलिफ मोनो आरोना बिराद मोजां मोनो गुजुनाया एकदमबारे जाला बोरैबा बिखाया साजोब्बाय आंना बेखायनो एसे केरासिन लानानै माबाबाय फुनबाय बाहायबो बिखायावबो बोरैबा जाजोब्बाय बोरैबा मोनजोब्बाय आयौ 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 जा फैनानै खामानि दामानि दुगैस्रां लोबस्रां दासो जाखां लोंखां ओमफ्रायो दायो होमबा बयखौबो गुड नाइट बाय बाय अखाफोरा गाबोनसो पुर्निमा ओमफ्रायो नायदो ओरैबायदि मोजां गल समायना जाथारदों दिनै